Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। SLPRB आव फैबाय एन्ड बेनिफ्राय नायगोन जों अफिसियेल नोटिस बेनो जाबाय नोंथांमोननि एसआइ लेभेलाव जे नोंथाङा साख्रि मोननो एसआइआव माबायदि क्राइटेरिया नांगौ आरो सिलेक्शन प्रसेसआ बोरै जागोन देग्लाय दा बेनि सायावनो नायगोन नोंथांमोननि एग्जामा फैगासिनो दङ मानोना एसआइआव माखासे प्रसेसआ थाब जायो बेखायनो नोंथांमोननि आनजाद एग्जाम फैगासिनो दङ जों नायगोन अफिसियेल नोटिस मा फैगोन कुइसनाव माबायदि सिलेबास लाखिदों एसआइ लेभेलाव आरो भेकेन्सिया बेसेबां दङ जों नायगोन मानोना बे मोनसे टेन्टेटिभ भेकेन्सि नाथाय समजों लोगोसे इनक्रिज जागोन आरो लोगोसे बेखौहाय लिरनायबो दङ दा बिदिब्ला जों नायगोन अफिसियेल नटिफिकेशन एसआइ लेभेलाव बे जाबाय अफिसियेल नटिफिकेशन एसआइ लेभेलनि So दानिया बिनि स्केल फीआ नायोबा 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 दङ नोंथांमोना मोनदों प्लास ग्रेड फीआ जाबाय 8,700 10 एसटिपि केटेगरियाव दङ 14 भेकेन्सि बेनिफ्राय आनरिजार्भआव दङ 74 गासै लानानै 144 बेनि गेजेराव वमेनफोरनोहाय रिजार्भेसन लाखिदों 30% बेनिफ्राय भेकेन्सिखौहाय होनाय जादों दा बेनि गेजेराव वमेनफ्राबो एबा हिन्जावसाफोराबो चान्सखौ मोनदों एन्ड बेनिफ्राय दायो जों नायगोन बैसो दा बैसोआ जुदि नोङो एसआइ लानोबा एसआइ साख्रि मावनोबा मिनिमाम गाहायसिना 20 इयार्स आरो लोगोसे नर्मेलाव मेक्सिमाम 26 इयार्स नाथाय जोंनि एसटिपि आवहाय 5 बोसोर 5 इयार्स बारा मोनो अब्ला 31 इयार्ससिम नोंथांमोना बे पोस्टआव एलिजिबल जागोन स' बेखायनो जायफ्रा 20 निफ्राय 31 नि गेजेराव दङ नोंथांमोना डिग्री पास जानाय लोगो लोगोनो एप्लाइखौ खालामनो हायो स' बेवहाय जेबो पार्सेन्ट नाङा डिग्री पास जानो हागोन आरो हाइटआ 160.02 जानांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार जानांगोन बेनिफ्राय साइजखौ अनलि मेलखौ नायनाय जागोन बेनो जाबाय 80 जाहैनांगोन जोंनि एसटिआ नर्मेलाव एन्ड बारायोब्ला 5 सेन्टिमिटार बारायनांगौ नालाय अब्ला 85 नोंथांमोना जाहैनांगोन जुदि जायाबा लोगो लोगो नोंथांमोना रिजेक्ट जागोन फिजिकेल टेस्टआव स' बिनिफ्राय मेडिकेल टेस्टआव नकनि नायगोन बेखौथ' नर्मेलाव जेरै नायो बेखौनो नायो एन्ड कालार ब्लाइन्डखौ नायगोन भिजनखौ नायो डिस्टेन्सखौहाय 6/6 एन्ड 6/9 नोंथांमोना नकनि बेफोरबायदिखौ नायनाय जायो जेरैहाय नायो कनस्टेबलाव थिग सेम प्रसेसखौ नायनाय जायो जेब्ला फिजिकेल टेस्ट लायो बिनि सिगां नायनाय जायो देन बेनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय डिग्री पासनि बेखौथ' बुंला बाट एग्जाम स' एग्जामाव 100 मार्क्सनि एग्जाम जागोन OMR स्टेटआव जायो नोंथांमोना डिस्ट्रिक्ट लेभेलाव एग्जामखौ मोनगोन 100टा कुइसन फैगोन आरो लोगोसे मोनसे हाबानो 1 मोनगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो दङ 1/2 जुदि नोंथांना मोननै रं जायोबा 1 माइनास जागोन ओंखायनो हायखौ जेब्लाबो एटेम्प्ट दा खालाम मानोना माइनास जालांबाय थायो देन फैबाय सिलेबास लजिकेल रिजनिं नायथारनांगोन एप्टिट्युड दङ बेनिफ्राय इंग्लिश कम्प्रिहेन्सन दङ बे नोंथांमोना बेखौ मोनदों 1 पइन्टआव एन्ड 2 जाबाय हिस्टोरी नोंथांमोना आसामनि एन्ड कालचारखौ नायनांगोन लोगोसे इन्डियानि नोंथांमोना कालचारखौबो नायनांगौ जायो गोबां स्टेट्स दङ बिनि माखासे कालचारनि फैयो एन्ड बेनिफ्राय जिके थ' नोंथांमोना जिकेनि आन्दारावहाय गोबां जिके नायनांगोन इन्डियान जिके आसाम जिके बेनिफ्राय जिअग्राफि लेभेलावबो नोंथांमोना नायनांगोन बे जाबाय जिकेनि सेक्टरावहाय स' आसा खालाम नोंथांमोना बुजिजोब्बाय स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय जुदि एसआइ लेभेलाव नोंथांमोनाहाय प्रिपारेसन खालामगासिनो दङबा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय आरो बे एग्जामा नोंथांमोना बर'जोंहाय लिरनो मोनगोन जुदि बर'आव नोंथांमोना गोसो दङबा एबा इंग्लिशबो दङ एसामिस दङ एन्ड बेंगलि दङ स' नोंथांमोना जेराव कम्फर्टेबल बेयावनो नोंथांमोना कुइसनखौ नायनानै बुजिनानै आनजादखौ नोंथांमोना होनो हायो दा जेब्ला एग्जामा जोबगोन कम्बाइन एग्जाम एबिएसआइ इउबिएसआइजों आरो बेनिफ्राय जेब्ला काट अफ लागोन अब्ला रेशिअ जाबाय 1:5 नोंथांमोनखौहाय फिजिकेल टेस्टआव लेंहरगोन कामान्ड'आ एक्सट्रा जागोन एसआइ इउबिआ एक्सट्रा जागोन दा फिजिकेल टेस्टआव नोंथांमोना इउबिआव 40 मार्क्स दङ रानिंआव 20 बेनिफ्राय लं जाम्पआव 20 दा 1600 मिटार्सखौ हौवाफ्रा खारनांगोन बेनिफ्राय हिन्जावफ्रा 800 मिटार्सखौहाय खारनांगोन एन्ड लं जाम्पआ मिनिमाम 334 सेन्टिमिटार फर मेल एन्ड फिमेला जाबाय 244 नोंथांमोना बारनांगोन खनथाम चान्स मोनो जेराव बारनायाव मेक्सिमाम थाङो बेखौनो लानाय जायो खनथामनि गेजेरावहाय स' बेखायनो नोंथांमोना खनथाम ट्राइ खालामथारनांगौ जाहाथे एक्सेलेन्ट थांनो हायो स' बेनिफ्राय नोंथांमोना 1600 मिटार्सखौहाय जुदि एक्सेलेन्ट नाम्बार लानोबा 5 मिनिटनि आन्दाराव खारबा 20आव 20 नोंथांमोना मोननो हागोन दा बे जोबोर गोरा जायो 1600 मिटार्सआ टाइमा खम नालाय स' बेखायनो मोजां प्रेक्टिस खालामनांगोन नोंथांमोना होमबासो नोंथांमोना एक्सेलेन्टखौ मोनगोन देन बेनिफ्राय लं जाम्पआव 20आव 20 लानांगोन 16 पइन्ट हाफ बारथारनांगोन होमबासो 20आव 20 मोनगोन एन्ड हिन्जावसाफोरनि खारनाया 800 मिटार्स बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे मोजां खारो एन्ड लं जाम्पखौबो जाहाथे मोजां खारो देन बेनिफ्राय लास्टआव जोङो नायगोन सिलेक्शन प्रसेसआ बेसेबां जागोन एक्सट्रा दा टटेल दङ 150 बेनि गेजेराव फार्स्टआव थाबाय एग्जामाव 100 मार्क्सनि एबिएसआइ इउबिएसआइ बेनिफ्राय फिजिकेल टेस्टआव 40 इउबिएसआइआव एनसिसि 5 दङ बेनिफ्राय अरेलाव 5 दङ दा नोंथांमोना एनसिसि गैयाबा टेनसन दाला मानोना एनसिसिआ बयनावबो थाखाया गासै टटेल 150नि जागोन बेनि गेजेराव जायनो मोजां काट अफ मोनो मेरिट बेसिसआव साख्रि मोनहैसिगोन एसआइ बिथांमोना जाहैनो हासिगोन
देन बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआव ओरैबायदि जायो जुदि मार्क्सआ जुदि नोंथांमोना समान समानब्ला हमना ला नोंनियाबो 85 जुदि आंनियाबो 85 नाथाय जुदि आंनि बैसोआ बाराबा आङो बेयाव साख्रि मोनगोन बे जाबाय मोनसे गभर्नमेन्टनि पलिसि थ' बेयाव लाखिनाय जादों स' बे जाबाय नोंथांमोननि जायफ्रानोखि माइनर थ' बिथांमोननोहाय साख्रिखौ होनाय जाया जुदि समान समान नाम्बार बा नाथाय जुदि नोंना माइनर बा जुदि नाम्बारा बुरजाखा अब्ला नोङो साख्रि मोनगोन देन बेनिफ्राय बे भेकेन्सिया जाबाय मोनसे टेन्टेटिभ स' बिनि थाखायनो बारायनायनि चान्सआ दङ दा नोंथांमोना भेकेन्सिखौ मोनदों स' बे भेकेन्सिया बारायनायनि चान्सआ दङ बेखौनो बेयाव लिरनाय दङ